Children. Yes, आङो पिएन रादाबनि खौरांगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर आं जासिबाय जे जों मैयाहाय बे जोंनि लावख्रिगुरि गामियाव जों फैनानै जों नुफैदोंमोन मैयानि जिखिनि बाना बियो बांद्राय नङाब्लाबो दिनैहाय जों नुफैबाय दिनै मैयानिख्रुइ 3 गुन डाबल बे बानाया दिनै जानानै दङ आरो जोङो दिनै नुबाय नैबे औवाया जुदि खुरखानानै जुदि थाङोबा नैबे गामियाव कमप्लिट दिनै दा थांजोबनायनि लामायाव फैगासिनो दङ आरो नैबे दैया बोहैगासिनो दङ आरो बे दैया बोहैनाय लोगो लोगो नैबे लामाखौ बारस'नाय लोगो लोगो बे गामियाव थानाय जेसेबांनाखि 85 घर न'खरा दिनै सिलिंखार जानो थांगासिनो दङ दा बेखायनो जोङो सरकारखौ खावलायनो लुबैदों जे नैबे 85 घर न'खरखौ जाहाथे नैबे दैजों खुरखालांनायनि उनावहाय बे जायगायाव जेरैबायदि रिलिफ थादोंमोन बे रिलिफ थानायनि निश्चय बे थासारि निश्चय थानाय नंलिया बेखौ गुबुन जायगायाव लांनायनि बेबस्थाखौ निश्चय सरकारा खालामनांगोन आरो जों खावलायदों नैबे जुदि दैया खोलाजों थांनाय लोगो लोगो सान्थिपुर नाखिदेरा खुंग्रिं बे बेसेबांबा गुवार हालामा बे दैजों दिनै लोमसाव जानानै जोंनि इयुन थासारिखौ बिपदजनक मोनसे थासारियाव लांगासिनो दं दा बेनिखायनो बिनिफ्राय बासायनांगौबा निश्चय जोङो सरकारनि मोजां राहाफारिखौ जोङो लुबैगोन जोङो खावलायबाय थादों जे दिनै बिटिसिनि बे बिजनि सिसुबारियाव जेरैबायदि दा दैबानाजों खुरखानानै जेरैबायदि सिलिंखार जानानै थांबाय दा बेखौ लानानै दिनै दस्राजों दानगार होनायनि जिखिनि बेबस्था बाहाय सोलिगासिनो दङ आरो निश्चय जोङो जादों होननानै मिथिबाय जोंनि नैबे लावख्रिगुरिनि जे दैबानानि जे जाथाय हा खुरखानायनि जे जाथाय बेखौ लानानै निश्चय सरकारनिफ्राय बेखौ दानगार होनायनि जे बेखौ दानखे हरनायनि बेबस्थाया निश्चय थाबैनो खालामनांगोन आरो थाबैनो जुदि खालामनो हायाबा नैबे 85 घर न'खरजों लोगोसे बे ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा खैफोदाव भुगिनांनानै फैगासिनो दङ आरो बिनिफ्राय बासायनांगौनि थाखाय जाहाथे सरकारा थाबैनो मोजां राहा लायो बेखौ जोङो सरकारनि खाथियाव जोङो खावलायनाय थाबाय खावलायगोन जोङो नैबे 12 नं चिरांदुवार ब्लक इउपि पिएलएन जानानै खावलायनो लुबैदों दा सिसुबारियाव जेरैबायदि गोबां माखासे जोंनि दैदेनगिरिफोर गोबां माखासे फसंथान गोबां रायजो राजानि बाहाय अनसुंथाइ जोङो होनायखौ नुदों बाहाय अनसुंथाइ राननायखौ जों नुदों दासिमाव नैबे जोंनि लावख्रिगुरि गामियाव जेरैबायदि दैजों लोमसाव जानानै दिनै बाहाय रिलिफ थानो गोनां जाबाय नाथाय बे रिलिफ थानायाव जोंनि दानि दैदेनगिरिफ्रा बाहाय नुजाफैनो हायाखै जोङो जोंनि रायजो राजाखौ बाहाय नायफैनो हायाखै दा बेखायनो बाहाय नायफैनायजों लोगोसे बेहाय थानाय रिलिफनि जायफोर सुबुंफोर बिथांमोननो माखासे अनसुंथाइनि जे राहा बे अनसुंथाइनि जे राहा बे राहाखौ जाहाथे थाबैनो खालामगोन आरो थाबैनो होफैगोन थाबैनो बाहाय नायसनफैगोन आरो बिनि थाखाय मोजां राहा लागोन बेखिनिखौ आङो दोलोनि